खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सान। दुलाराय आसामावनो 69थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिदों। 31 मार्च एबा 69थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानजों लोब्बा लाखिना आसाम सरकाराबो 31 मार्च सानखौ फरायसा सान महरै फालिदों। गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बादि देग्लायबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सानखौ फरायसा सान महरै क'क्राझार जिल्ला दतमानि थुलुंगाफुरियाव गाजा गोमजायै फालिनाय जादों। फुंबिलि समाव फुंबिलिनि आरज आरो आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि फेन बर'आ। बड'फानि फबनाय गोथार थावनियाव बिबार बावजेनो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर डिमासा दैब्रां मुसाहारिया। बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरो दंफां फुलिखौ गायजेनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर'जों लोगोसे बर' फरायसा आफादनि सोद्रोमाफोर आरो आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'नि बिफा बिथाङा जोंनि समनि ग्रेटेस्ट सासे आइडियलग आरो भिजनारि सासे दैदेनगिरि लिडार। बिथांनि 69 दिनै जोनोम सान आरो बे जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि रुंसारि जानायनि उनाव फरायसा सान हिसाबै जोङो फालिबोदों आरो दुलाराय बर' माहारिया बे फरायसा सान बड'फानि जोनोम सानखौ बिखायाव बजबनानै बोसोरफ्रोमबो 31 मार्चखौ खुंबोदों आरो फालिबोदों। दिनै जोङो 69थि बे जोनोम सानखौ जोङो फालिदों। बड'फानि बर' हारिनि फारसे जिखिनि हाबा मावलांनाय आरो बड'फाया बर' हारिनि जि मोनसे सान्थौ आरो सानस्रि जोंनो होनानै गालांबाय, हारिनि थामोन्था रैखाथि, हारिनि सिनायथि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै 1986 मायथाइयाव रौता कनफारेन्सआव बिबान लानायनि उनाव 4 बोसोरनि गेजेरावनो 1990 मायथाइनि 1 मेसिम जि समसिम बड'फाया गोथाङै थांनानै दङमोन। बर' आन्दलन, आलादा रायजोनि आन्दलन आरो बर'नि मोनफ्रोमबो गामि आरो न'खर ओनसोलाव थांनानै भारताव थानाय, बुहुमाव थानाय, आसाम आरो आथिखालनि बड'लेण्डआव थानाय बर'फोरनि मोनफ्रोमबो थावनियाव थांनानै जि मोनसे फोजाखांनायनि जि जातीयताबाद, जातीय चेतना आरो हारिनि थामोन्था रैखाथि आरो सिनायथिनि अस्तित्वनि जे मोनसे थासारि दङमोन, बे मबिलाइजेसननि गेजेरजों दिनै बर' हारिया बुहुमाव जोङो खौसेयै थांना थानो थाखाय साहस, गोहो, बोलो जों मोनबाय। आरो बड'फानि लिभ एन्ड लेट लिभ जि मोनसे पपुलार स्ल'गान दङमोन, बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ, खौसेनि सोमावसारनायनि गेजेरजों जोङो खौसे जानांगौ, बे जे हाबाफारि बे गोरलै नङामोन आरो जथेस्थ स्ट्रागोल अबस्ट्राकोल, जथेस्थ लाइफ एन्ड डेथ माने डु अर डाइनि सिटुवेसनाव बड'फाया बै समाव, बे दानि सम नङा, 1986 मायथाइनिफ्राय 1987 मायथाइयाव आलादा रायजो बड'लेण्डनि दाबि आरो 1990 मायथाइसिम बिथाङा जिखिनि रिभलिउसनारि गणतान्त्रिक सान्तिपुर्ण अहिंसा मोन्थोरजों बिथाङा जे हाबा मावबाय, बे जोंनि थाखाय अरायबो मोनसे सानस्रि आरो सान्थौ आरो बिथांनि जे मोनसे आदर्श, बे आदर्शखौ जों अरायबो दिनै गोसोखां आरो बेखौ गोथाङै जों फोथांनानै लाखिनांगोन। दा बेखायनो बड'फानि बे गोलाव समनि बे हाबा मावनायनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिया जि मोनसे दिनै आथालाव सफैबाय, बे आथालाव दिनै बड'फाया बेखिनि हाबाफारिखौ मावामोनब्ला बा बड'फा होननाय व्यक्तित्वआ जुदि बर' हारियाव जोनोम जायामोनब्ला, सुबुङा जोनोम जायामोनब्ला
बर' हारियानि इयुना थारैनो जोंनि मोन्दांथियाव बे मोस्लेर जागौमोन आरो बिथांनि बे मेंनो रोङै जिरायनाय गैयै थाद'नाय गैयै हाबा मावनायनि थाखाय दिनै बर' हारिया मोनसे नङा मोननै नङा मोनथाम राजनैतिक आरो संबिधानिक BAC BTC आरो BTR गणतान्त्रिक आन्दलन हाथियार आन्दलन गुबुन गुबुन माने समाव गुबुन गुबुन माने बिथिंजों सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बर' हारिया बे मोनसे अधिकारखौ दिनै मोनफैबाय। बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै जोनोम सान। बे जोनोम साना 69थि जोनोम सान। बे जोनोम सानखौ फालिनायखौ लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा जाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बोसोरनिफ्रायनो बिथांनि बे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै मानिबोदों। दिनै जोंनि BTR सरकार आरो आसाम सरकाराबो जथायै बेखौ रायजो पर्यायाव मोनसे फरायसा सान हिसाबै फोसावदों आरो दिनैनिफ्राय बेखौ फालिजेनदों। गतिके बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे देरगाथावना हाबाफारि। जाय हाबाफारिखौ सासे बर' हारिनि गेदेमा सुबुंनि मुङाव आसाम नाङैनो फालिनो मोननाया जोंनि थाखाय देरगाथावना आरो गोग्गाथावना। आरो बियो जोंनि बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सान जानानै थाबाय। जाय सानखौ दिनै जोङो जथायै बर' हारिया बेखौ खुंनो खाबु मोनबाय आरो गुबुन माहारिखौबो खुंनो थाखाय जों खाबु होनाय जाबाय। दिनै नुनो मोनदोंदि बड'फानि खुंनाय जायगाया मोनसे समायना थासारियाव फैनाय समाव दासिमबो बेबायदि थासारिखौ नुनो मोनाखै। बिनि समाव आगुनि सरकारा माबायदि बाहागो लादोंमोन जों बुंनो हाया, नाथाय जोंनि सरकारा मानबदेब प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दा 5 कौटिनि मोनसे प्रजेक्ट सोलिगासिनो दङ। बेखौ लुफुंनाय आरो लुखांनायनि थाखाय गतिके आसाम गभर्नमेन्टआ रायजो पर्यायनि मोनसे मांखरसालि हिसाबै फोसावनायनि उनाव बेखौ जौगाहोनायनि हाबाफारिखौ आखायाव लादों। जों फोथायो जोंनि बे बड'फा इउ एन ब्रह्मनि मांखरसालिया स्टेट पर्यायनि मांखरसालि जानायजों लोगोसे मुलुगनि मोनसे साबना हामना मांखरसालि जानो हाथों, बेखौ जों अबंलावरिनो आर'ज गाबो।